वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड' गोदान मिक्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों गवालपारा जिल्ला बर' बारदलनि खुंगासिनो 16थि मायथाइयारि जथुम्माखौ नायनो ओंखारदों आरो बे मिटिंआ जादोंमोन थावनि द्वार दिरमा बर' मेटनि बाथौ थानसालि गेलेग्रा फोथार दालुवाबारियाव जादोंमोन आरो बेखौनो जों गारिजों थांगासिनो आरो दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला फैदो नायलांबाय थादो। Cho buổi chiều xuống lên nhá. Finally post kaya यहाँ पर ओमफ्राय जों सफैबायमोन आरो ओमफ्राय बेनो जाबायमोन मेन गेटआ। ओमफ्राय जों फैनाया जादोंमोन जोबथा हराव फैदोंमोन आरो बेनो जादों मेन गेटआ। आं जा हायो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय आरो नायलांबाय थादो। बे नुबाय थानाय नुथाया जादों बाथौ बावनाय नुथाय। बर'फोरा बाथौखौ सिबियो नालाय ओंखायनो बेवहायबो बाथौखौ बावनाय जायो आरो मा बाथौजों लोगोसे आइलंनि मुङै, आग्रांनि मुङै, खैलानि मुङै, खुंगुरनि मुङै, खाजिनि मुङै, बरालिनि मुङै, मुनासनि मुङै, लैथोनि मुङै, जमुनानि मुङै, गंगानि मुङै, आलासि दामब्रानि मुङै, सिलाफाख्रानि मुङै, बाघ राजानि मुङै, बागेश्वरीनि मुङै, बुरलिबुरिनि मुङै, माइनाव खुंगुरिनि मुङै, लक्षना हाथाइनि मुङै, शिब बोराइनि मुङै बेवहाय बावनाय जायो आरो मा। नै बर'नि दानाय लुनायफोरा बेयाव दं। औ वा खबाइखौ आयौ खानि जाव खथि नोंथांमोना नायनो हागोन नै रे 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 जाबाय दाना रोङा नि र ट्राइ खालामना दो र गासैबो दानो ला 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 औवा बिजौ बाजि दे लागा फाइनाली गाइस जाबाय नङा बे ओमफ्राय जोंहा नै दानिया आरनाय दागन आरनायखौ नै दासिगोन एखौ दिन्थि नै एखौ मा बानायना ला अलसे साइड बानायना ला एखौ नायना नैखौ दिन्थि नैबे फुलखौ Noi, kuilan musahari. Ah, mau musahari na basuntari ka? Basuntari ya. Takrok krokit. Muni, masa mo to?
नोंथां दे जाबाय दे। ओमफ्राय बेफोरा जादों दिन्थिफुंसालियाव दिन्थिनाय आरो फिसा मोनसे दिन्थिफुंसालि। बेवहायनो जा हायो बेयावनो दिन्थिनाय जाबाय आरो बिदिब्ला नायलांबाय थादो मा मा दं बेफोराव बेखौनो नायलांदो आरो फिसा मोनसे दिन्थिफुंसालियाव जा नुबाय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनानै दिन्थिनो सानबाय आरो नायलांबाय थादो बिदिब्ला।
बेबायदिबो मोननाय जायो। ओमफ्राय बे जोबथे हरावनो बर'नि मुंदांखा आखा-फाखा मेथाइ खनगिरि बिथां मानगोनां फुकन बर'खौ बेवहाय लिंनाय जादोंमोन आरो ओंखायनो जोंबो गोसो गुदुं जानानै बिथांनि रैसुमै गारांजों मेथाइ खननायखौ बेवहायनो जोंबो मेथाइ खननायजों मोसानो थाखाय एसे रंजानो थाखाय बेवहायनो जों थांनाय जादोंमोन आरो फैदो नायलांदो। Woo!